एडिसि बिलिस जे कागज कलंनिव मथा बायकिजा कक बांलायमान जागासिनि रश्मि देबबर्मा ताखौ बिनि बुमुं जे बतंगु बसगु हिनै जे सामानि आबो तजन्त खायमान परे जों नुखा आसले बसति करै आबो लिडार हिसाबै बिनि बुमुं तिसाजाक्का किन्तु बकुरै आ जागा एटेन गाबनो आबनो जाते ताबु जों जतना तामो थांथुन आइबिए तिंथुन जाते खा तुइलायै आबनो क्लियार खाय तिसा एलाकाव काहामखाय सामुं तांलायना निंथुन आ कयमुं दिबि ते खरबसा सिनि सूर्यमणि देबबर्मा कायसा आरडिए डक्टर चाकरि खायो बले तो तंकु कुरै प्रुबले आङो नुगियाखौ तबे कुरै हिन खोनाबो कुरै नंना ओमफ्राय आबो सिलजा जागै मानु विभिन्न जागा विभिन्न चिनि पलिटिक्स मेटार विभिन्न कक लिडारनि बुमुं बा सामुं तांनायनि बुमुं अनेक जागा दुल जागै मानु किन्तु दुल जागै मान फाना आबनो सलुशन खायनानि जरा मान मान परे जों सलुशन खायनानि दरकार ओंखाय साबो सकका ताबुक जे सकनाय रक बरक जे पन्चायतनि कागज पत्रनो बा पन्चायत सेक्रेटारिनि निर्देशबानो सकना तबे बरक कायसा निउस सातुन जों जेमन क्लियार खायमो हाय बं पार्टिन हयदेबो कायसा क्लियार खायतुन भबिष्यत जाते 25 बছর 30 বছর 100 বছরनि कागज पानो किन्तु अफिसकाय तथ्य तंनान दरकार कचाम्पा नुथुन बजमाखाय तंनान दरकार जोंखाय तनि इखा आसुक बছর ओंखा अमहायरक खायया ओंना नोंथुन ओंखा आबनो बरक अमहाय सामुरक खायया बुल नंखा जे खायमान हिनि बरक सातुनता आसुकखौ खामबाय डिसिबिलिसनि 4टा वार्डनि अर्गानाइजिं सेक्रेटारि पार्टिनि ओंखाय ओ जे सिलजा जांमानि कग्रक तो थाइजिं सागा आमनो बकरै ओ ताखुकतिनि बिनि जे सिलजामानि बकरै आमनो अच्छा तांगरो आबुनि न तयै ताबुगनरो बोबाहे तंको चां लामा हिमलायनाय ना बोबाहे तंग नंने आइपिएफ तरफनि बखाक दैनरो किजा आबुनो स्राय केनरो लुकरंनो खनाय रेगारि ओंखाय आं लुकरंनो कयनाय जों आइपिएफ तरफ हयते तो जों दीर्घ 3.5 বছর जों एलाकानो चालुगै दंगो गाहामनो चालुगै दंगो जों बहुमति खायो पार्टी पलिटिक्स टी जों राजनीति खाया आसुक दिन जतनो एलाकाबासि साइमानो गावमनो कयनाय जाते जों ताबुक मो जे कक बांलायमानि बेपारावनो जाते खातियावै एलाकाव आं सिगाङाव बंनो मथानि लिडार्सआवनो आंनि जोंनि हिनै उभय पक्षे आइपिएफ टी त्रिपुरा मथा जेहेतु जों त्रिपुरा साबा जतनो एकui क्षमता बुंनि एडिसिओ दंगो सिनि आइपिएफ टी बीजेपी स्टेट गभर्नमेंट दंगो ओंखाय मिलिलायनो जों सामुं तांना हिनै साबो साखा जों अलरेडि साजाकनो ओंखाय बंनि जे जुनालनि जे विभिन्न बंनि एडिसिओ बड़ दफ्तर दङ आ दफ्तरनि बेलायनो सामुं खायदि जोंबो स्टेटनि जे सामुं फायके जों एलाकानो नायथावखाय साजोबनाय अमहायखायनो जों जतनो सामानि किन्तु दिनैसो जरा अ बंनि बुखुंनि कुनो खायनानि कक फाइयाखौ जानि जराति जानजलिताय चलिलाय दंगो ताबुक सराय टेकायसा कक जात पूरा एकदम क्लियर नसने कक नंबायता ताबुक जे सोंटाय हिंकाय जे कागज पत्र जे सकमानि साबनि पार्टी सक बबाहायके सकजाक्का ताई ते सकपुरो बबाहाय कागजनो सकजाक ताई आरो रेशन कार्ड हकनि खोनाबो रेशन कार्ड मोनसे तो तामनि कारणे तनिजाक ओंखाय रेशन कार्ड विभिन्न चिनि बेनिफिशियारि राबार बागान बा विभिन्न टिउबवेल रंनि कल रंनि विभिन्न बेनिफिशियारिनि सामुं लिस्ट खायजाक दङ चेयारमेननि रुमाबो अलरेडि दाजाक दंमानि जमाना हार दङ ताबुक राबार बागान तो अलरेडि न खोनागोना मुख्यमंत्रिनि कायसा अर्डार इमाबाय कागज ना हादिनि अलरेडि कागज ना हाजाक दङ रेशन कार्ड की आबो ओरिजिनल ना रेशन कार्ड खामजाक नुखा खानाका आं नुक मकल बेखिन नुकियाखौ साका रेशन कार्ड कायसा विष्णुपुरिया दा ताम बहिनि कायसा खानाका रेशन कार्ड जगाबो बेनिफिशियारिनि कागज जमा नामनि तो रेशन कार्ड जे कोनो कारणे पन्चायतनि अफिसियेलनि सामुं नाङैनो आरो जमा तो जेरक्स नांगो ओरिजिनल बाय तो कोनो बेनिफिशियारि सामुं खायजे ओरिजिनल बो समायाव जेरक्स खायगे दिनै रिफाइ ये कायसासे आबो तो सपायो तो ते गोबां मा बाय के पिसारिनि बिना पिसारिनि ना हाजाक दङ तो गोबां रेशन कार्ड दंनानै तो कक दंमानि बातिनि तामन बाय कायसावर अंखा ताङै इंखा खामदा थाबायका खामैबान थाङै मानो ते कयका दङै मानो किन्तु खामैबान थाङै मानो गाबो तजन्त खाय नानि जदि हिंगायबा खायलायतुन आसुंना आनिको
যে নিনি ও পঞ্চায়েত যে রেশন কার্ড যে খামমানি আবো রেশন কার্ড তামনি বাকি খামকা রেশন কার্ড তামনি বাকি ও পঞ্চায়েত তনি জাখা যে নों আবনি নতयै রেশন কার্ড তো গোबां मानसि सामुं तो बरकनि तो सामुं नांगौ तो जेरक्स नांगौ बा प्लास दाय जेरक्स खाजि याङै तो कयेकटा रेशन कार्ड बो दङ गा ओ रेशन कार्ड बो जगनि बा बो सननि आबो आरो रेशन कार्ड को कुनु अंगरक तो साइड मान रेशन कार्ड दङ र आगिनि पञ्चायत अरिजिनल तनि मता आंखाय बरक जहनते अफिस साफाय खैब्रु बंनां साखा अफिस साफायनो आं जतनो खायजां नुनु फैखा किन्तु बरक ओ साफाय खायाखौनि कागज पत्रनो जतनो फातार बेराय जां नुखांखायनो ओ जागा कयटा जब कार्ड दङ रेशन कार्ड दङ नुगिया तब आं साखा बुंनो इ जागा जे डकुमेन्ट काहाम जे दङनि जतनो बस्ता दाउई কোনো ব্যবসায়ী কোনো দায়িত্ব নেই ও জায়গা কোনো নাংমান কাগজ কিন্তু তহাকাই ধরে নখিবেদি আঙো কক্সি সাবংনো যে অকেজো কাগজ সিসি সিমলিয়া বনো আং ओंखाय सारथे कायसा कक ओंखाय बिना पिसानि जे और जे कागज जमारि माने ओ जराबो नों आबहाय रेशन कार्ड आवनो अरिजिनल कपि रंना हासा आं खाय आतिनो नारिया कारण बरक आनो आबहाय डकुमेन्ट आनो जमा दिया आं हयतो जे चेयारमेन तफुर बनो रिखना किन्तु आबो आंखानि जमा लाया आंखाय हिनो जे जागा कोनो डकुमेन्ट करि जे तमन जतनो रेशन कार्ड तंगमनो आबो हयतो आगिनि कजाम फांमनो कारण तबक तो 5 বছর पर खाना रेशन कार्ड चेन्ज थांगले ओ कजाम फान तंगमनो आं काबलो किन्तु जागा नांमानि कागज कायसामान करि संमा जागा ओंखाय नोंथां आबोनो तामो दुइटा मथा आइपिएफपि ता टिब्रा मथा बरक कनैनो नोंथां ताम क्लियर खान मुजों पञ्चायतनि सेक्रेटारि दङै आं पञ्चायत सेक्रेटारि हिसाबो जखनते मथा पार्टी जितिबोई बरक आनो कागज कायसा बिगा बुंनि डेजिगनेसन सह बुंनि मेम्बार सह आनो कागज कायसा बिगा आनो रिफाइफ्रु न आं बंनो साका ठीक আছে आं तो इरो डेभलपमेन्ट खायना मागसि फायो आं तो इरो नरक बाय मिलि तंबो डेभलपमेन्ट नाय बरक मिलि तंबो डेभलपमेन्ट नाय गाय आं बंनो साका नरक ब जदि 6 জন टका गाय बरक 6 জন फायतो যত 2 জন মিলি ওই কাম খাইকা গাই তুমি ডেভেলপমেন্ট খাইনে নে आं बंनो मिटिं मु खाइ हिनजा ताबो सकमानि बखाक्दै नों ताबो साबनि दिगिबो सकमानि दिगि हिंखाय तो आं तो आरो आं केनो दुस रिया ओ जागाव दुस मात्र ओके जो कागज नो सब दि हिंखाय आं मुसाव नि परमिशन मानिनो आं मुसाव जे टिब्रा मथानि चेयारमेन चेयारपारसन बरकनि मथा सरकार ओके जो कागज नो जमा खाइतो ना किन्तु जा नांमान कागज नोंना नाखियाफ्रो जे कागज तामताम तो नाया न बंनो साव जे नांमान कागज नो बस्ता दादि आं सेगानो चेयार बस्ता दाखा ओमफ्राय म बस्ता नो उनाव सेगा दायतो ओके जो बनो आं सिसि सिनिलिया उरि चाजा कस ओके अबस्था दामानि ले बसाइतो दायतो ना बस्ता खाले ओइ ओ सिन दायतो तोर तंग ता अबस्था तो तंग ए ओ बस्ता खाइ ताउ दारो तो ओ आसुनान को हामबाय नियाव चिनियाव बरबो सिनसारा दिसि दिलै ज जे कागज हानिया सकमानि चिनि पञ्चायत सेक्रेटारि सार बसाव म हानिया बनि जिनो यागबाय हाइके नायो गय ओंखाय चिनि चेराइ रक दङ युथ दङ गते चिनि WTF नि बुरि रक दङ गोबां मा अंका बरक नायो गय पञ्चायत सेक्रेटारि सार नायखांखाय बरक आब्रु गाय सक सिदिन साखांखाय बरक सक गांगा ब्रु नगा आजुक दङ इको इंगबाय ताम हानि जिआरएस बाय कक सालाय दङ आब्रु सकपुरो ओंखाय बरक बायरो सकमानि हुकुलो किजा नुखांखाय जों खामानि यागलो जोंरो तंफ्रु न वाति डब सबाका सबैमान परे वाति बावयाबो जतनो परिष्कार थांबाय जों नायथाव सिन मकल बाय थांबाय आफुरा जा कोन रेशन कार्ड नुया जों रेशन कार्ड को ता नुया तब नरक सका सकका चिनि चेराइ रक सकका साबो सकाबो खाम छैनि आं राजु दङ इ को पञ्चायत सेक्रेटारि नि बासुं मानि चेयारनो आजुक दङ गरखाय चिनि इंगो तामिनानि रेगा मास्टर म चेयार आजुक जिआरएस ओके